लोगोफोर फोराखै दैलामारि आसोला थांसै जों दैलामारियाव खुसेंग्रा लायनो नागिरदों खुसेंग्रा बालाबारिनि नायदो माबायदि खुसेंग्राया दा देखायसै मोजांनो नङा लोगोफोर दालुसा नारजि जादों बरिया गोथाव जाखायो खुसेंग्रा जावनो नागिरदों बागानबारि मोनसै बिदि थांनांगौ सिद्दा नायलांबाय था नारें जादोंमोन आं लोगोफोर बरिया गोथावखा नारें लेबु नै आसोला लबा लादों इउटुबार बेबो आदा मामोनलाय बेना आदा ब्लग बेना साबस्क्राइब खालामना हो फै फैथार फैयै फैयै मोनफैबाय नै बागानबारि लोगोफोर बिराद गिथाव हाग्रा बिराद सोरबा सोरबा गिदिर दाफैलाबायखा हारसिं लोगो नङाबा दाफैखा नै जों माबायदि मानसि बुरजा फैदों नै जानला मोनला आरो मोनायावथ' थाबायजाखाया मोनाबाथाय थाबायजाखाया आरो बिराद गिथाव बे हाग्राया हाग्रा बारियाव दङ मोनफैबाय हेलौ लोगोफोर औवाबारि मोनफैबाय नै बागानबारि खुसेर जावनो नागिरदों नै दैलामारि मोनसै नायदो नै थांबाय बिराद गिथावबाथ' हाग्रा मा खालामनो लोगोफोर गरमथार मोनफैनायालाय मोनफैबाय नै दैलामारि पिकनिक स्पट जाग्रा निज्लागुरि पिकनिक स्पट जाग्रा जायगा बिराद मोजां जायगाया पिकनिक जानो गरम नै लाइटसा खोनाबाय आङो लोगोफोर बारसो लानांबाय बिराद सान्दुं गोसाथार खुसेंग्रा जावनो नागिरदों नै खुसेंग्राया माबायदि बालाबारिनो देखायगोन सोर सोरथिं मोनो कमेन्ट खालामबानो जाबाय नै दि लोगोफोर आसोला हनै गस्ला गोजा गाननाया दाउ गावग्रा बिसोर हनै अन्थाइ गजालायबाय बाथुलनिफ्रायनो बोरै गावनांगौ बिसोरो हनै दाउ गावग्रा नै बिसोरो नै